बैसाग दाननि 1 खालार खालि मोनाबिलिनि 6 रिंगायाव गासैबो आसामनि सुबुंफोरा बाथौ गुदि आलारि बाथि सावना आफा इसोरनियाव आरज गाबनांगौ बे खोथाखौ बुंदों आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सनोवाल बिथाङा। जों बयबो कर'ना भाइरासनिफ्राय सांग्रां जानांगौ बे बाथ्राखौ बुंदों धीरेन बर'आ। मुलुगनि कोविड-19 नि गाग्लोबनाय आरो हादोरनि लकडाउननि समाव बाक्सा दलबारियाव सानै साख्रिआवलाया रेशन अनसुंथाइ रानदों। गोरिब नखरनि सुबुंफोरखौ हेफाजाब होनो नांगौ बे खोथाखौ बुंदों सासे रेशन अनसुंथाइगिरिया। बाक्सा जपादं हालामनि बिजयपुर आरो कृष्णपुर गामियाव गं 20 नखरफोरनो खौरां राननानै होदों। बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि पुलिस मावदांसाफोरा जामुं राननाय हाबाफारि सामलायदों। बयबो गामिनि गोरिबफोरखौ हेफाजाब होनांगौ जोंनि थांखि बे खोथाखौ बुंदों गोमसार बसुमतारिया। भुयापारा रेन्जनि सिङाव गोग्लैनाय दर 10 गामिनि सुबुंफोरनो अनसुंथाइ होबाय रेन्जार कामेश्वर बर' आरो गोबां एनजिअफोरा लोगो नांनानै। देग्लायनि बैसागु बोथोराव न'आवनो थानानै बैसागु बोथोरखौ बयबो रंजालायदो बे बाथ्राखौ बुंदों बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारिया। बड'लेण्ड रादाबनि खौरांगिरिफोरा अनसुंथाइ खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै दिनैनि रादाबाव बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बरा। फैदो दानिया आबुं रादाबाव। बैसाग दाननि 1 खालार खालि मोनाबिलि 6 रिंगायाव गासैबो आसामनि सुबुंफोरा बाथौ गुदियाव आलारि बाथि सावना आफा इसोरनियाव आरज गाबनांगौ बे खोथाखौ बुंदों आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सनोवाल बिथाङा। आसामनि रायजो राजानो रंजालि बैसागुनि हामलायथि जासिदों आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सनोवाल बिथाङा। दिनै सेथि बैसागु थामहिनबा 14 एप्रिल खालाराव मोनाबिलि समाव बयखौबो न'नि लांगोनायाव गंसे आलारि बाथि फोजोंनानै कर'नानि गाग्लोबनायखौ फोजोबस्रांनो खावलायदों गिबि मन्त्रि सर्बानन्द सनोवाल बिथाङा। এগুচিকৈ বন্তি জ্বলাই সকলোৱে যেন ঈশ্বৰক প্ৰাৰ্থনা জনায় যাতে ৰাজ্যখনৰ জনতাৰ জীৱনলৈ শান্তি সুৰক্ষা আৰু সকলোৱে যাতে নিৰোগী হৈ থাকে তাৰ বাবে যেন ঈশ্বৰে আশীৰ্বাদ দিয়ে আৰু এই করোনা ভাইৰাছৰ সংক্ৰমণৰ পৰা অসমৰ ৰাইজক যাতে ৰক্ষা কৰে তাৰ বাবে মই আহ্বান জনাইছো। আৰু অসমৰ বুকুত বসবাস কৰা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী ভাষা ভাষী ধৰ্মাৱলম্বী লোকে নিজ নিজ পদ্ধতিৰে এই এগছি বন্তি জ্বলাই জনগণৰ মংগলৰ বাবে সকলোৱে যেন প্ৰাৰ্থনা জনায় তাৰ বাবে সকলোকে মই আন্তৰিকতাৰে আহ্বান জনাইছো। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुसलपुरनि बाथौपुरियाव थानाय जिल्ला बेंगिरि मावखुलि आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सनोवाल बिथाङा कर'ना भाइरासनि सांग्रांथिनि थाखाय थासारिखौ नायदिंनो फैयो थांनाय 13 एप्रिल खालाराव। बेनि आगोल बाक्सा जिल्लानि क्वारान्टाइन बादायाव गिबि मन्त्रि सर्बानन्द सनोवाल बिथाङा नायदिंहोयो। दिनैनि बे हाबाफारियाव राज्यसभानि एमपि बिश्वजित दैमारी, एमएलए मनेश्वर ब्रह्म, थानेश्वर बसुमतारी, इमानुएल मोसाहारि आरो बिमल बरा बिथांमोनजों लोगोसे जिल्लानि गासै गोजौ बिफाननि मावख'गिरिफोरा नुजाथियो होनना जोंसिम खौरां मोनफैदों। बाक्सा जिल्लानिफ्राय गलाब बसुमतारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। जों बयबो कर'ना भाइरासनिफ्राय सांग्रां जानांगौ बे बाथ्राखौ बुंदों कक्लाबारि समस्तिनि बिपिएफनि बिजाथि धीरेन बर'आ। थांनाय 24 मार्च खालाराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 22 कक्लाबारि समस्तिनि बिजाथि धीरेन बर' बिथाङा गावनि रेस्ट हाउसआव कर'ना भाइरासनिफ्राय बयखौबो सांग्रां जानो एबा गावखौ माबोरै सांग्रां जानांगौ बेखौ लाना मोगा-मोगि खालामनायाव बे खोथाखौ मिथिनो होदों। बे बैसागुआव दिनै बर'फ्रा गोसो होसारनानै रंजानो दिनै हायैनि मोनसे गिदिर खारन दं। बे खारनानो जाबाय बुहुमनाङै मोनसे कर'ना भाइरास मुंनि गोसारनानै दङ। किन्तु दिनै गोसो गोथारै रंजानो हायाखै होननानै जों बेखौ दुखु मोननानै थानांगौनि बाथ्रा गैया। जों बे कर'ना होननाय बेमारनिफ्राय जों गावखौ बासायनांगोन। बाक्सा सिमलानिफ्राय गलाब बसुमतारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। मुलुगनां कोविड-19 नि गाग्लोबनाय आरो हादोरनि लकडाउननि समाव बाक्सानि दलबारियाव सानै साख्रिआवलानि रेशन अनसुंथाइ। थांनाय 10 एप्रिल खालाराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दलबारि गामियाव गामिनि सानै साख्रिआवलाफोरा गोरिब नखरफोरनो लकडाउननि समाव आदार मुवा अनसुंथाइ राननानै होनाय जायो। दलबारि गामिनिनो सानै साख्रिआवला मुस्रि दारेन नार्जारि आरो बिपिन पाल कसारि बिथांमोना गासै 20 गोरिब थाखोनि नखरफोरनो रेशन अनसुंथाइखौ राननानै होयो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। माइरं, दालि, थाव, आलु, सिनि, संख्रि आरो साबोन बायदि रेशन मुवाफोरखौ गं 20 नखरफोरनो अनसुंथाइ होनो नाजानाया जोबोद बाखनायथाव। ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां। गोरिब नखरनि सुबुंफोरखौ हेफाजाब होनो नांगौ बे खोथाखौ बुंदों सासे रेशन अनसुंथाइगिरिया। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कारहाना गामिनि फालांगिरि बिदा फंबाय मुनिन बसुमतारी आरो अरबित बसुमतारी बिथांमोना कोविड-19 आव भुगिनानै थानाय गोरिब नखरनि सुबुंफोरखौ गावसोरनि हानाय बायदि हेफाजाब होनायखौ मिथिनो मोननाय जादों। दिनै जोंफोरो गामिनि जेनाखि गामियाव गोरिब दङ
बिनो इसिमान अनसुंथाइ होदो सरकारा बुंनाय बेलालाय गासै 20 न'खरनो होबाय फिसा बिजनेस मावो नालाय बेनिखायनो गोबां होनो हायाखै माइरं सेरबा दालि सेरसे आलु 5 केजि बिदियै 20 न'खरनो होबाय जोङो आरो बिथांमोना बुंथियो जे गोरिब न'खरनि सुबुंफोरखौ हेफाजाब होनो नांगौ होननानै आं गोसो गोथारै बे अननानै दान होनायखौ नाजावनानै लानाय जाबाय कर'ना भाइरास बेमारनि थाखाय अननानै दान होनायखौ नाजावनानै लानाय जाबाय आबै माबायदि मोनद' दिनै बे अनसुंथाइखौ मोनना गोजोननाय मोनदों सरकारि बिफाननिफ्राय सोरबा होबावदों नामा बिदि ओमफ्राय रेशन कार्डफोरा होगोन ना होआखै मोनाखै आबैया बाक्सा सिमलानिफ्राय गलाब बसुमतारीनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बाक्सा जपादां हालामनि बिजयपुर आरो कृष्णपुर गामियाव गं 20 न'खरफोरनो खराद राननानै होदों थांनाय 9 एप्रिल खालाराव सुबनखाता गोजौ फरायसालिनि आजिरा मोन आखान्थि फोरोंगिरि मुस्रि किरण नार्जारी आरो बिथांनिनो बिसि बनलता मुसाहारि बिथांमोना बिथां सानैया रेशन अनसुंथाइ राननानै होयो गोबां होनो हायालै थारमाने जागोन नुबायना बे कर'ना बेमार जानायनिफ्राय खामला मावग्राफ्रा खामला मावनो हायाखै बबा थारमाने खामानि मावग्राफ्राबो खामानि मावनो हायाखै थांनो हायाखै बाजार मोनाखै थारमाने बेखायनो एसे आगोलावसो जोंहा थारमाने फंबाया बुंबायना जों न'निफ्राय जोंथ' थारमाने न'आव एसे एनै दं नालाय साख्रि मावनायफोरखौ थारमाने सरकारा होनो होदों थारमाने जेसेबांखिनि हायो हो साफा न'खरसो हो एसे होनना ओंखायनो जों जिखिनि हायो जों थारमाने नाजादों ओंखायनो जों सानबाय न'आव सानबायनानै बबेखिनि गामियाव होनो जोंनियावथ' दङआनो जानो गोनां एसेनिबो खस्थ' दङ ओमफ्राय सानबायनानै नुबाय नोंथांमोननि गामियाव थारमाने जों सानहरबाय आरो गामि मोननैखौ थारमाने बेसेबां दङ अनजिमाखौ लालायनानै थारमाने एसे मदद खालामलायनोसै मोनथिनो मोननाय बादिब्ला कर'ना खैफोदनि लकडाउननि समाव गामियाव थानाय गोरिब थाखोनि न'खरफोरनो गासै 28 न'खरफोरनो रेशन अनसुंथाइखौ राननानै होनाय जायो बाक्सा सुबनखातानिफ्राय निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि पुलिस मावदांसाफोरा जामुं राननाय हाबाफारि सामलायदों थांनाय 30 मार्च खालाराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमला पुलिस थानानि अफिसार इनचार्ज बिथां बिजय दैमारिनि बानजायनायाव सिमला पुलिस स्टेशननि सिङाव थानाय गोरिब न'खरनि एबा बायजोआव थांनो हायै सुबुंफोरनो माइरं दालि थाव आरो बिस्कुट बायदि जामुं राननानै होनाय जायो जामुं बेसाद राननाय बुब्लियाव बिथाङा बुंथियो दि नोंथांमोना बायजोआव थांनो नाङा नोंथांमोनखौ पुलिस बिथांमोनानो हेफाजाब होगोन सिमलानिफ्राय गलाब बसुमतारीनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बयबो गामिनि गोरिबफोरखौ हेफाजाब होनांगौआ जोंनि थांखि बे खोथाखौ बुंथिदों गोमसार बसुमतारीया थांनाय 10 एप्रिल खालाराव कभिड-19 नि थाखाय जाय सुबुंफोरा दुखु दाहाखौ सहायनो नांदों बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय लासितपारा गामिनि फोरोंगिरि गोमसार बसुमतारी आरो बिथांजों लोगोसे गामिनि समाज सिबियारि आरो सेंग्रा आफादा लोगो नांनानै जामुं रानसारनाय हाबाफारिखौ जाफुंसार जाहोयो आंनि गामिया ओरैबायदि दुखुनांथाव गामि माने जोबोद दुखिया जों साग्लोबजानाय गामि बिनि थाखायनो आं सोरखौ नायनो सोरखौ थिनो बिदि साननानै आङो दामाने गासै 20 न'खरखौ एकदम गोरिबथार मानसिफोरनो आङो सायख'नानै होनाय जादों सारा जोंनो होनायनि सोलिनानै दंमोन जोंहा सानसे हाजिरा मावाबानो जोंहा थाखा फैसा गैया बा माइरंफोरबो बायनानै मोनजाया दुखुथिया गोरिब न'खर दङ बेनिखायनो जों बांद्राय हास्लाबाबो जोङो 20 न'खरखौ लानानै जोङो माइरं सेरबा थाव 200 ग्राम संख्रि आधा केजि दालि आधा केजि आरो साबोन डेटल साबोन थरसे होनाय जादों लोगोसे बेखौ होदो जोङो जोंनि लासितपारा गामिनि सेंग्रा आफादनि बिष्णु गयारि बिदिनो सेंग्राफोरा लोगो नांनानै होनाय जादों मोनथिनो मोननाय बादिब्ला गामिनि गोरिब न'खरफोरनो माइरं दालि थाव आरो साबोन बायदिजों हेफाजाब होदों बिथांमोननि बेफोरबायदि हाबाखौ मोजां मोननानै गामिनि गोरिब न'खरफोरा बिथांमोनखौ साबायखर जासिदों लासितपारा गामिनि फोरोंगिरि जानानै गामियारि अनसुंथाइ आं होबाय गोरिब गुन्द्राफोरनो बेहाय आंजों लोगोसे दङ जोंहा समाजकबि राजु बर' आरो जोंनि सेंग्रा आफादनि आफादगिरि बिष्णु गयारि बिथां जोङो गासै लोगो नांनानै बे लासितपारा गामिनि न'खरफोरनो 20 न'खरनो जोङो माइरं दालि थाव साबुन संख्रि बायदि बायदि जोङो राननानै होनाय जादों आरो बाक्सा सिमलानिफ्राय गलाब बसुमतारीनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बाक्सानि सिङाव थानाय भुयापारा रेन्जनि सिङाव गोग्लैनाय दर 10 गामिनि सुबुंफोरनो अनसुंथाइ होबाय रेन्जार कामेश्वर बर' आरो गोबां NGOफोरा लोगो नांनानै जोङो जोंनि जे भुयापारा रेन्जनि सिङाव गोलैनाय जिखिनि गामि दङ
नैबे हाग्रा जिंनि जिखिनि गामि जों गासै 10टा गामि बासिनानै लादों। गिबियावनो गोथैबारि, लाहुरिपारा, मदनगुरि, बामनखाल, भुयापारा, करेबारि, सातारि आरो 2 नं माज्राबारि, बरगाव आरो दंफार बेखिनि 10टा गामिनिफ्राय जोङो मोनसे गामिनिफ्राय जों 10टा माने फेमिलि पुर फेमिलिखौ गैयै न'खरखौ जों बासिनानै लादों आरो माने 100टा न'खर गासै। COVID-19 नि लकडाउन सोलिनायनि थाखाय 10 एप्रिल खालाराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय भुयापारा रेन्जनि रेन्जार कामेश्वर बर' बिथांनि बानजायनायाव भुयापारा रेन्जनि सिङाव थानाय गासै गं 100सो गोरिब न'खरनि सुबुंफोरनो अनसुंथाइ होनाय जायोना जोंनिसिम खौरां मोनफैदों। बेसेबांबा हाराहास्ति जानानै दङमोन नङा होमबा? जों दिनै बेसेबां गोजोननाय मोनबाय दिनै जोंखौ भुयापारा रेन्ज अफिसनिफ्राय बिथांमोना जोंखौ अनहरदो आरो जोंहा लोगोसे आरो दा दंबावो जोंहा NGO आफाद नङा होमबा? बिसोरो जोंनो दिनै बेसेबांबा जोंनो जानाय लोंनाय होदो। जों दिनै बेखिनिखौनो मोननानै जोंबो गोजोननाय मोनदो। आच्छा, भुयापारा रेन्ज अफिसा जे मोननैसो बुस्थु होदों दा बे माबा मुहूर्तआव बाजार खुजार गैयैयाव जों खरस खालामनो हायैनि थाखाय ओमफ्राय बिनि थाखायनो बिसोर जि जों बायनो हायै बुस्थुखौ रानना होदो नालाय जों बेखौनो गोजोननाय मोनदों आरो। दिनै भुयापारा जों जिथु मानासजों नांजाबनानै खामानि मावफानाय NGO आरो बे डिपार्टमेन्टनि जिथु स्टाफ बिथांमोना एसे फैसा खांदों, जोंबो NGOनिफ्राय एसे खांलायनानै होनानै टटेल भुयापारा जोंनि NGOनि आन्दाराव प्रिन्स भिलेज 10 खान गोग्लैयो। बे 10 खाननि गामिनिफ्राय गोरिबसिन न'खर नायनानै 10टाखौ टटेल 100 जन न'खरनो जोङो दिनै दालि सेरनै, आलु सेरसे, थाव गोथां सेरसे, ओमफ्राय मैगं स्क्वास मैगं सेरसे बेबायदिनो मोनसे पेकेट खालामनानै जोङो 100टा न'खरनो जोङो दिनै राननाय हाबाफारि लादों। आरो बे जामुं राननाय हाबाफारिखौ सामलायो रेन्जार कामेश्वर बर' आरो गोबां NGOफोरा लोगो नांनानै। बाक्सा जिल्लानिफ्राय गला बसुमतारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। देग्लायनि बैसागु बोथोराव न'आवनो थानानै बैसागु बोथोरखौ बयबो रंजालायदो बे बाथ्राखौ बुंथिदों बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारिया। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बड'लेण्ड खौरां आरो माइ रादाबनि गेजेरजों बैसागु गोदान बोसोरनि मोजां हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोबाय। थांनाय 13 एप्रिल खालाराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मसुलपुर मिरु फरायसा आफादनि मावख'आव आफादगिरि बासिराम रामसियारिया गोदान बोसोर रंजालि बैसागुखौ बरायनायजों लोगोसे रायजो राजाफोरखौ रंजालि बैसागु गाव गावनि न'आवनो थाना फालिलांनो खावलायहरदों। बे लकडाउन समाव भारत सरकार आरो आसाम सरकारा जिबायदि नेमखान्थि बानायनानै होदों दा बेखिनिखौ सिरिबाङै मानिनानै फालिनायनि गेजेरजों जेन न'आवनो थानानै साफ्रोमबो बर' सुबुंफोरा जेन रंजालि बैसागुखौ फालियो। बाक्सा जिल्लानिफ्राय गला बसुमतारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। बड'लेण्ड रादाबनि खौरांगिरिफोरा अनसुंथाइ रानदों। मुलुगनाङै सोरगिदिं कर'ना भाइरास बेरामनि साग्लोबसारनाय भारत हादोर आरो आसाम हादोरसायाव 21 सान लकडाउन बन्द थानाय समाव सानफ्रोमबो दिन हाजिरा मावनानै जाग्रा दुखुथिया न'खरफोरनि सुबुंफोरा खामानि मावनो मोनैयाव जानाय आदार बुथुमनो हायैयाव गोबां साद जालाजों मोगा मोगि जानो गोनां जादों। न'निफ्राय ओंखारनो हायैयाव देरहासार नार्जारि आरो अजय मोसाहारि बे गथ'फोरा होफैनायखौ आं लाखिनाय जाबाय। माइरं, दालि, थाव, साफोन मोननानै दा माबायदि गोजोननाय मोनदों ना मोनाखै नोंथाङा? दा बिसोरनि अननायाव आं होफैनायखौ गोजोननाय मोनबाय आरो। सोरबाफोर होफैबावबाय नामा बेबायदिनो? होफैयाखै। बिथांमोना फार्स्ट ना? बिसोरनो फार्स्ट। देरहासार बियानि फिसाया बड'लेण्ड निउसनिफ्राय जा मोजोमसे माइरं एबा दालि बायदिसिना होफैदों आं बेखौ नाजावनानै बियानि फिसाफोरनि थाखाय आं थोजासे साबायखर बावबाय। जा देरहासार आनैसोआ बियानि फिसाया जोंनो अनसुंथाइ होदों। बे अनसुंथाइखौ जोङो गोसो गोथारै आजावना लाबाय। दा जोङो गैयि हिसाबै दा बियानि फिसाया अननानै जि एसे खस्थ' खालामनाय मोननाय बेजोंनो जोंनो एसे दान होबाय। बेखौनो जों आजावना लाबाय। नोंसोरनि अननायखौनो जों सानसे साननै सहाय मोनबाय। बेखौनो थांनानै थानो थाखाय इसोर रावबो बिदि सहाय होआ। बे देरहासारा नार्जारि मोनहा होफैनाय जाबाय। दे बावनाय थाबाय। बाक्सा जिल्लानि कुमारिकाटा ओनसोलनि सिङाव थानाय पलासगुरि सनालिपारा बे दरनै गामियाव बड'लेण्ड रादाब निउस पर्टेल चेनेलनि खौरां बुथुमगिरि देरहासार नार्जारि आरो अजय मोसाहारि बिथांमोना जयै लोगो नांनानै दिन हाजिरा मावनानै जाग्रा दुखुथिया 60सो न'खरनो माइरं, दालि, थाव, संख्रि, साबोननि अनसुंथाइ राना होदों थांनाय 10 एप्रिल खालाराव। जोङो बड'लेण्ड रादाब चेनेलनि जानानै
जोङो अजय मोसाहारि आरो आं जेनेबा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कुमारघाटा ओनसोलनि फालासगुरि आरो सनालिपारा गामि बे गामि दरनायाव जोङो 60सो न'खरनो जोङो माइरं सेरनै आरो दालि आधा केजि थाव संख्रि साबोन बेखिनिखौ जोङो जि हायो अनसुंथाइ होनो होननानै सिगांबोनायखौ जोङो दिनै मावबाय। दिनै जोङो जाय बिथांमोननि न'खराव जेनेबा खेथि गैया बा न'खराव गथ' गोरलै गोनां सोलिनो थाखाय खस्थ' जेनेबा खामानि मावनो हायि बेफोरबायदि न'खरनो जोङो होफैदों। लोगोसे दिनैनि समाव लकडाउन बे 21 दिन बन्द'आव गोबां न'खरफ्रानो गोबां जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों। जाय बिथांमोना दिन हाजिरा मावनानै जाबोदोंमोन बिथांमोना दिनै गोबां जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों। मानो होनबा बिथांमोना खामानि मावनो मोनाखै। बिथांमोना दिन हाजिरा मावनानैसो दिहुनोमोन गावनि जानाय आदारखौ। नाथाय बिथांमोना दिनै दिन हाजिरा मावनो मोनियाव बिथांमोना जानाय लोंनाय गावनि आदार दिहुननायाव गोबां जेंना जानो गोनां जादों। बेखायनो जोङो जि एसे हायो गोजौनि सरकाराव थानाय बिथांमोनाबो जेनेबा आसाम सरकारा खावलायदोंमोन जेला जेनेबा सरकारि बिफाननिफ्राय जाय साख्रि मावनाय दङ बिथांमोना न'खरबा सहाय खालामनो थिननाय। थिग बेबायदिनो जोंबो बड'लेण्ड रादाब चेनेलनिफ्राय जि एसे हायो दुखुथिया न'खरनो अनसुंथाइ होनो होननानै जोङो अजय मोसाहारि आरो आं जों सानैजों 5,000 सानैजों फैसा कालेक्सन खालामलायनानै जोङो दिनैनि बे दालि माइरं थाव संख्रि साबोन बेखिनि अनसुंथाइखौ होनो होननानै जोङो सिगांबोदों। बाक्सा जिल्लानिफ्राय गला बसुमतारी रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि। जोबथारनायाव बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरफिनबाय आरो लोगोसे गोदान बोसोर बैसागोनि गासैनिसिमबो हामलायनाय जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।